लोगोफोर दसे एन्जय खालामबाय जोङो दाउस्रि हाब्राङाव ना माबायदि मोनदों नोंलाय फैनानैलाय मोजां मोनदों गोसोखौ माने दैफोरा मानसिनि थाखाय खहा खालामबाबो नायनो जोबोर इन्टारेस्टिं आफाङाव बेनि बिराद गाज्रि खालामहैयोना जोंहाथ' सिन्था गैया खर' हिसाबै आंना गोजौना बारा इसेबां सिन्था भुटाना खाथिथार हनै एसे इन्जय खालामनाय लोगोफ्रा फट' लालागासिनो दार जोंबो फैबाय थानाय जाया एसे गोजान जायो नालाय जोंनिफ्राय 15-16 किल'मिटार जायो आरो दा अब्लाबो बेरायफैबाय नै अखा हांहांबाबो बरिया जायगायानो सोरगिदिं गोदो बहायबा खम इन्जय खालामोमोन दाबो बे पिकनिक स्पट जायगाया जानुवारिफ्राव फै नोंथांमोना मालाबा भुटाना खाथिखा बियारा 60 थाखायाव मोनो 50 थाखायाव मोनो भुटाननि बियार किंफिशार मा लोंनो भुटाननि हाइलेन्डनो मा बहुद दामि दामि जौ दं गोबां मानसिया बुङो भुटाननि जौआ मोजां नङा खामानि गैया होननानै नोंथांमोनाबो दाम खम खम बिसोर लोङो नालाय 700, 800, 1000 बायदि बायदि रोखोमनि दङ नोंथांमोना फैयोब्ला बायनानै लोंफैनो हागोन बहुद मोजां भुटानाव खम समैनो मोनलोङो आंबो लोङो सम सम फैबाथाय भुटानाव फैबा माने बांसिन सेंग्राफ्रा लोंनोसो फैखायो नालाय खाथिथारसै भुटाना 6 किल'मिटार जायो आरो लामाजों थाङोबा बेजों थांबाय लामाया ओमफ्राय ओरै थाबायलाङोबा खाथिसिन जायो आरो नों भुटाननि हाजोआ बैफोर नुहुरनाया जोमै खोबदों जा मोजां नै अखायाव जोमै दंजोबो नालाय अखा हाफिनगोन दा बे बुस्थुआ माने दैया रानबाय एसे दा अखा हागानानै जुदि बे भुटाननिफ्राय सुइस गेट दं भुटानाव मोनसे बेखौ हगार हरबा बे दालां सा मानि लोमजोबो बे दालां सायाव नै जाबोर दंलाबायोना दालां साजों लोमजोबो गारि खारनो हायि जालायो सोरबा सोरबा बारथारोबो गारिखौ नोंथांमोना मालाबा फैबा बुजिगोन आरो बे जायगाया माबायदि मालाबा बेराय दाउस्रि हाब्रां होनना बुङो गोदोनि बर'नि राजा दैमाल माबा सिखोना जोहोलावा बाहायनो दावहा नांदोंमोननो बिनि दैखौ लोंलायदोंमोननो बेनिखौ दाउस्रि हाब्रां होनना बुङो बहुत मोजां बे जायगाया बेरायनो मेसेङाव साबसिन जायो दा दैया एसे फिसा जाबाय भुटाना गेटखौ फांफिनबाय नामानो बहुत मानसिया लस जाबायना बैजों बिराद हा खुखादों जायगाजों ओरैमोनलाय औ सिखोना जार हाग्राया बांद्राय गोजान जाया बिमाय नांलांबाय आलायखुंग्रि माबा माबि नुहैगोन मालाबा फैबा नोंथांमोना नुगोन माबायदि जायगाया बे जै दैया देरबाय भुटाननिया हगारबाय नाखौबो नायदो मा मा ना जानो ना खान्दा मा मा बिराद गिदिर ना मोनलाबायो नांदर मा मानो नोंथांमोना देखायबाय मालाबा बेरायफै लामाया गाज्रि नंला दै गोदोनि बायदि गाज्रि नंला बे भुटान रडा गोदो भुटान रडा बहुत गाज्रिमोन माने बारल'बाथ' एकदम हायामोन जोंबो फैनो बायोमोन बहुत गाज्रिमोन आरो गोदो लामाया दाथ' बरिया हाइफाइ जाबाय लामाया मालाबा भुटानाव नोंथांमोना बेरायफैबा नुनो दसेनो सहैयो बै सामथाइबारि बे हाइवे 31 हाइवे दंना 30 नं राजा लामा बे सामथाइबारि काजलगावजों खारनाय बेनिफ्राय सामथाइबारिनिफ्राय गैयाब्लाबो भुटानसिम 40 किल'मिटार जायो 40 किल'मिटाराव नोंथाङा गैयाबो 40 मिनिटाव सफैनो हागौ लामाया मोजां जाबाय नालाय थाब सफैगोन आरो नोंथाङा आচ্ছা नोंथांमोन अखाबा हानोसै जोंबो थांफिननांगौ जोंनाबो एसे गोजान जायो 15 किल'मिटार जायो बेनिफ्राय थांफिननांगौ न'सिम आচ্ছা बहुद दोनथ'बाय नोंथांमोन बाय बाय दिनैनि ब्लगा बेखिनियावनो बाय बाय